लोगोफोर दिनै 3 एप्रिल आरो बे 3 एप्रिल अक्ट'आव दिनै फुंनि 9 बाजियाव नरेन्द्र मदि बिथाङा हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा गावनि खोथा होनाय बायदियै दिनै लाइभ जादोंमोन आरो बे लाइभ जानायाव नोंथांमोननि सिगाङाव बा जोंनि सिगाङाव मा बुंलांखो मा मोनसे मेसेज होखो बिथांनि मेसेजखौ नोंथांमोननि सिगाङाव दा दिनै फोरमायना होनो नागिरदों। नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन आरो बुजिनानै ला आरो हादोरनि गाहाय मन्थ्रिनि बिथोनफारिखौ फालिगोन होननानै मिजिंथिनाय जादों। दा बेवहाय नुनो मोन्दों बिथाङा बुंदों फैगौ 5 एप्रिल खालि हथात रबिबारखालि साफ्रोमखौबो मोनानि 9 बाजियाव प्रेयार खालामनो थिनदों आरो बे प्रेयार खालामनाया कर'ना भाइरासनि सायाव जागोन जायखौ बिथाङा फैगौ 5 एप्रिलाव रबिबारखालि मोनानि 9टायाव जोंनि समाव मोना जागोन 9टायाव बिनि थाखायनो मोनानि 9टायाव गासैबो लाइट इलेक्ट्रनिक लाइटफोरखौ बन्द खालामनानै खोमोरजोबनानै बाथि लागायनो थिनदों गावबा गावनि दरखं मोखाङाव आरो प्रेयार खालामनो थिनदों। दा बेयाव नुनो मोन्दों जायहा जाय बाथिखौ सावो सोरबाया आलारि सोरबाया मम बा बायदिसिना साथि सावनांगोन होन्दों नङाब्ला हाथ्राब्ला गैथ्राब्ला मबाइलनि फ्लास लाइट फोजोंनानैबाबो प्रेयार खालामनो थिनदों। दा बेजों मेसेज होनो नागिरनाया बेनो जों हादोरनि सुबुंफोरा खौसेयै दङ आरो जोङो बयबो कर'ना भाइरासनि थाखाय जुजिनो सांग्रां दङ बेखौ बे गोहोखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा खावलायदों साफ्रोमखौबो आसा खालामो साफ्रोमबो बिथांनि बिथोनखौ मानिगोन आरो बिनि अनगायैबो ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनेज खालामनो थिनदों मेनटेन खालामनो थिनथारदों साफ्रोमखौबो ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामोब्लानो कर'ना भाइरासआ जोबगोन बिनि सायाव बिथाङा बुंलांदों। खोनानो मोनबाय नोंथांमोनहा नुनो मोनबाय बुजिनो मोनबाय जानो हागौ मा बुंदों। दा बिनि थाखायनो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो खनसेबाव फिन गाहाय मन्थ्रिनि बिथोनफारिखौ मानिगोन होननानै मिजिंथिहरबाय। दा बिनि उनावहाय ससियेल डिस्टेन्सिं मेनेज खालामनाया मेनटेन खालामनाया जोंनि थाखाय मा लाबोगोन बिनि सोमोन्दै फंनैसो बुंना होनो नागिरदों। दा बावैनो दुलाराय मुलुगावनो कर'ना भाइरास साग्लोबनाया बयबो मिथिनानै दंगासिनोखा नाथाय दासिमबो बिनि सायाव भेक्सिन एबा बेखौ होबथाग्रा मुलि मोननाय जायाखै दिहुननो हानाय जायाखै। नाथाय बेखौ होबथानायनि गुबै राहायानो जादों ससियेल डिस्टेन्सिं मेनेज खालामनाय हथात सासेया सासेनि खाथियाव थादेरै आरो गावबागाव न'आवनो थानाय बे मोनसे राहा। बेजों माब्रै फोजोबनो हागोन बेखौ साफ्रोमबो दा बुजिजोबाखैबो जानो हागौ 80%आल' जोंनाव बुजिदों नाथाय बाखि 20%आ दासिमबो बुजियाखै नाथाय 20%नि थाखायनो जोंनि 80%नि बुजिनानै थानायाबो खैफोद गोनां जायो बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बुंहरनो नागिरदों नोंथांमोना फोरमायनानै हो जाहाथे बुजियिफोरखौ। दा बेरामिया सासेनिफ्राय सासे मानसिनावसो बारस्लायो होन्दों बेयो बारजों गोसाराखै जिहेतु बिनि थाखायनो बेखौ फोजोबनो थाखाय जोबोद गोरलै राहा बे राहायानो जादों सासेया सासेजों थादेरै हथात जाय मानसिनियाव बे बेरामा साबदेरबाय बे बेरामिखौ जोङो आलादा मोनसे क्वारेन्टाइनाव हारसिङै दोननानै बेखौ सिकित्सा खालामोब्लानो बियो जायो। दा बे सासेनिफ्राय गुबुन सासेनाव बारदेराब्लानो बिथाङा थांनानै थागोन मोजां जाबोगोन फाहामबाय अब्ला थैनानै थांबाय। जुदि बिथाङा हामोब्ला हामनाय लोगो लोगो बिथांनिफ्राय भाइरासआ गैला आरो लोगो लोगो बे भाइरासआ सन्देरलाबो हथात गैलाबो। बिनि अनगायै जुदि बिथाङाखौ जों रैखा खालामनो हायासै बायसान्स बिथाङा जुदि थैनानै थाङोब्ला बिथांजोंनो भाइरासआबो थैफालांनाय जाहैगोन। दा सासेनाव बारदेरनाय नङा अब्ला मा जागोन जोंनियाव लोगो लोगो भाइरासआ जोबगोन। बिनि थाखायनो ससियेल डिस्टेन्सिं मेनटेन खालामनो थिनदों। दा जोंनि भारत हादराव जेसेबांनाखि सुबुंनाव बियो केसेस जाबाय दा बे केसेस जानाय सुबुंफोरा जाहाथे स्प्रिड खालामाजासे गाव गाव हारसिंनो जुदि थालाङोबा बे केस जानाय सुबुंफोरनिफ्रायनो बेयो गोमालांगोन आरो सासेनाव थांनाय नङा। दा बेखौनो खावलायनानै साफ्रोमखौबो ससियेल डिस्टेन्स मेनेज खालामनो थिनबाय थादों। बेनि थाखायनो नोंथांमोनहा बयबो सांग्रां जानो नांगोन। जिहेतु जोंनाव बायजो हादरनिफ्राय मानसि हाबफैनायखौ बन्द खालामबाय जोंनि भारत हादराव बिनि थाखायनो बेयाव बारदेरबोनांगौनि चान्सआ गैला नाथाय जोंनि भारताव हाबनानै थाखानायासो बेसो जोंनाव गोसारलागोन। दा बेखौसो जोङो बन्द खालामनो नाजानांगौ। दा बिनि थाखायनो टटेलि लकडाउन होनाय जादों आरो बे लकडाउनखौ बयबो मानिनांगोन बिनि थाखायनो प्रयजन दङ। बेखायनो साफ्रोमबो बेखौ मानिनानै सोलिनाया गोनांथि जानानै दंथारो आरो आसा खालामो साफ्रोमबो बेखौ मानिगोन आरो नोंथांमोनहा बुजियै सुबुंफोरखौ मोजाङै फोरमायनानै होनांगोन आरो जानाय लोंनाय सोलिनायाव हेंथा जादोंबा जोङो गामिनियानो जा बाय बाहागियानो जा जोङो बेखौ मदद खालामनांगोन बेखौ नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै।